खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थामनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगेन्द्र दिपिन बर' बिथांखौ बिजेपि दोलोआव जयेन जाहैसिगोन होननानै खौरां बिजोङाव बा समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नोंथांमोना नुखादों नङा होमबा दा मानगेन्द्र दिपिन बर' बिथाङा गावखौ बिजेपि दोलोआव जयेन जाहैसिगोन होननानै खौरां बिजोङाव बा समाजारि बिजोङाव गोसारहोनायनि सायावहाय दिनै मानगेन्द्र दिपिन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे क्लेरिफिकेसन होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सुनील बसुमतारी सुनील बसुमतारी অতি আনন্দ পাইছোঁ বিজেপি দলতে মই যোগদান হ'বলৈ পাইছোঁ কাৰণ মাননীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু সন্মানীয় দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া আৰু আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ যি তেওঁলোকৰ কাম কাজ নীতি আদৰ্শ মই দেখি আছোঁ দেশখন উন্নতিৰ কাৰণে পঞ্চায়ত এৰিয়া বা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নতিৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা কৰি কাম কাজ কৰিছে সেইকাৰণে মই আজি বিজেপিলৈ যোগদান কৰিছোঁ মই সেইটো নকওঁ কাৰণ আজি মই নতুনকৈ জইন হৈছোঁ কাৰণ বেলেগ পাৰ্টিৰ বিপৰীত ক'লে এইটো ৰাইজ সৰ্বসাধাৰণে মোক বেয়া পাব সেইটো কাৰণে মই আজি সেইটো কমেণ্ট নিদিওঁ মই জইনিং হৈ বহুত আনন্দ পাইছোঁ মোৰ আজি প্ৰথম বিজেপিত জইন কৰা হৈছে সমষ্টি আমাৰ হৰিচিঙা পৰে মই ইউপিপি দলৰ মানে প্ৰাইমাৰী সভাপতি আছিলোঁ কিন্তু মোৰ দলটো ভালে আছিলে কিন্তু কাম কাজত মোৰ সন্তুষ্ট নহয় গতিকে আৰু আমাৰ বিজেপি চৰকাৰখনে যিটো নীতি আদৰ্শ দেখুৱাইছে তেওঁলোকৰ যিবিলাক মানে চিন্তাধাৰা খুব ভাল পাইছোঁ মই গতিকে সেইকাৰণে মই এই বিজেপি হেৰিত যোগদান কৰিছোঁ আৰু মই বিজেপিৰ হৈ কাম কৰি যাম বুলি আজি যুক্ত কৰিছোঁ কি মানে জইন কৰিছোঁ মই গতিকে আপোনালোকক পাই সুখী হৈছোঁ আজি আমাৰ যিটো জইনিং কাৰ্যসূচী বৰ সুন্দৰ হোৱা বুলি মই আপোনালোকৰ ওচৰত দাবী কৰিছোঁ ধন্যবাদ চেনেলাव आंनि मुंखौ लानानै राजखान्थियारि माखासे निउस बा बेबायदि सर्सा बेबायदि परिबेसखौ आंबो नुदों आरो मैया आरो दाख्लै आसामनि स्टेट बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बिथाङा बुंदों दा खोथाया स्पष्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो दिनैसिम दङ आरो जेब्लासिम एबसुआव थागोन एबसुनि आदर्श बड'फानि आदर्श थां आरो थांनानै थानो हो आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मिशन आरो जि अबजेक्टिभ बे कन्टिनिउ थागोन आरो बे बेलायाव बायदिसिना सर्सा मालाबा फैयो किन्तु दा जिहेतु बेबायदि थासारि जेबो गैया आरो बेखायनो आङो खावलायदों जे जि मोनसे परिबेस परिस्थितियाव पलिटिकेलि आरो पलिटिकेल सिनारिअ जि सर्सा सोलिबाय थादों बे सर्साजों आंहा थोंजोङै जेबो लोब्बा गैया आरो बेखायनो थांनाय समफ्राव समाजनि हारिनि बिटिआरनि आसामनि रायजो राजानि जौगानाय आरो सिबिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला मिरु गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा गुबुन गुबुन हानजायाव बा गुबुन गुबुन राजखान्थि फोथाराव खामानि मावहैदों बेबायदि थासारि परिबेस परिस्थितिखौ नायनानै जिहेतु फैबाय थानाय 2022 बिटिसि इलेक्सन दङ 2026आव जिहेतु आसाम विधान सभानि इलेक्सन दङ बे बिटिसि आरो विधान सभानि इलेक्सनखौ नोजोर बोनानै माखासे सर्सा माखासे परिबेस परिस्थिति बा सम्भावनाखौ मेडियाव बेबायदि आलोचना खालामनाया सोलिबाय थादों आं बेखायनो खावलायदों जे जिखिनि बेयाव आलोचना सम्भावना बा परिबेस जाबाय बेखिनिया थोजासे बेनिख्रुइ आरो बांसिन बेबायदि सर्सा खालामनांगौ दङ होननानै आं सानाखै आरो गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन माखासे वेलवेजारा माखासे खोथा बुंगोन
आरो बेखायनो माहारियारि आफादाव थानानै माहारिबाद माहारिनि थांना थानाय माहारिनि रैखाथि माहारिनि सिनायथि जातीयताबाद जाति सत्ताखौ लानानै जेब्लायबो जि समसिम आङो हाबा मावगोन बेबायदि राजखान्थि परिबेस परिस्थितिखौ लानानै आङो जेबो सानथ'वाखै आरो साननांगौ गैया होननानै आं सानदों उननि समाव मा जायो उननि समाव मा थांखि लायो बेखौ आङो रायजो राजानो फोरमायगोन गोजोन्थों दिनैसिम जि बुंबाय थादों बेयो नंखाय थारमाने दायो जों नुबाय आनसलिकताबादखौ थारमाने लोरबां खालामनो थाखाय बियो नेसनेल लेभेलनि मोनसे पार्टिनि बेयो प्रपागान्डा नामा बायदिसिना लेभेलाव बेफोर सरसाया सोलियो सरसाखौ खालामनायाव आङो खावलायनोल'सो हायो आरो रावखौबो आङो खुगाखौ मुथिनानै बन्द' खालामनो हाया दा आं खावलायदों जे बेबायदि सरसाखौ दा खालाम खारन आं माहारियारि आफादाव दङ दा बेखायनो आङो नंखायनानैबो बुङा आरो सैथोनानैबो बुङा बेबायदि परिबेस परिस्थिति सरसाया गुबुन गुबुन समाव सोलियो गोबां परिबेस परिस्थितिखौ लानानै जायो जाहाथे बे सरसाफोरखौ आरो जाहाथे माने खालामथ'नाङा बेखौसो आं खावलायदों आरो जेब्लासिम आं एबसुआव दङ एबसुनि हाबा मावलांगोन एबसुनि आदर्शखौ लानानै हाबा मावलांगोन बेखिनि खोथाखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों